Darahniबो दंनो Itu gihai. ha Iya. Ayo. Hello आदैमोन गोबावनि उनाव दिनै मोनसे रस भिडिअ लाबोलायबाय आरोना नोंथांमोननि बुंनायलाय माने गोबाङानो सोंगासिनोमोन मेसेन्जारावलाय मायावलाय आदा मा जाखो माथो रस भिडिअ बानायथारला माबा गेमिंसो लाबोयो माबा लाबोयो होननानै थ' बिनिखायनो दिनै गोबावनि उनाव लाबोनाय जाबाय आरोना सानैसो माने ओरैबायदि बर'फोरनि गेजेराव हिजरा दं माने ना हिजरा ना माबा डुप्लिकेट ना रियेल आं जेबो हमना ला बिसोरखौ दा नोंथांमोना नुबा मिथिलांगोन माने गिबियावनो नै बिथांखौ नायना लाग्रो बिनि उनाव बुजिगोन ना आसलथे मा देखायनो नागिरदों हा एखनब्ला हिनजावनि रुब्लायो एखनब्ला हौवानि रुब्लायो हा मोदायफोरासो नांदेरखोना माखोब्रा नोंसोरनि मोदोमावलाय हा आरो बेल' नङा बिसोरबायदि बैथाला सानैसो दंबावो आरो गुन्दा सानैसो दंबावो हा नायलांबानो जाबाय नोंथांमोना ओरैबायदि हिजरा माने बाबरे बाब हा नायलांबानो जाबाय बिसोर सानैया जाबाय मिहि गुन्दा हा एखनब्ला हिनजावनि रुब्लायो एखनब्ला हौवानि रुब्लायो एखनब्ला हिजरानि रुब्लायो हा हालेवनायाव उदायो ना खदाल जावनायाव उदायो हा ना ट्रेनाव आखाइ खबनायाव उदायो नोंसोरलाय मोसौफोर आरे भाइमोन नोंसोर संसाराव मा देखायनो नागिरदों मानसिफोरनो हा नोंसोर साला हौवा जानानै हिनजावनि रुप लाबाय थायोब्ला नोंसोरखौ मा बुंगोन मानसिफोरा हा एसे सोलायदोब्रा जाम्बाफोर एसे सोलायदो थै बिदि जायो नामा हा दाबायदि नोंसोर भुलावनो ट्रेनफोराव बबावबाफोर थांफ्लांनांगौबा हिजरा बेफोरबायदि नोंसोर हिजरानि महराव थांनानै दामजागोन अरिजिनाल हिजराफोरजों नोंसोर मिथिबाय जाम्बाफोर बुंथाफोर साला बोरमा बेगाफोर दामजाजोबगोन नोंसोरो हिजराजों बै दालाय इउटुबफोराव नुवा नोंसोरो भिडिअआव हा डुप्लिकेट हिजराफोरखौ माबायदि लांखं खुरनानै होसो साला बुयो खानाय सानाय सिमला जुबना होयो हा बेफोरबायदि खालामजागोन नोंसोर मालाबा गोदाव सोराव जाम्बाफोर साला आरोबाव नोंसोरजों साफाग्रा सासे बे हिजरा बावा बोरो बेखौबो लिंहर दासो फैदों बे जाबाय बर'नि सासे बेगर गैयै हिजरा नोंसोरनि दिन आरो बे जोनोमाव बिदिनो थांसिगोन ओरैनो थांसिगोन नोंसिना मिथिबाय नोंसोर बेफोरबायदि हिनजावनि रुप लायै भिडिअ बानायबाय थाबा हा माबा ग्राउन्ड गाननानै देखायबाय थाबा मायबा गाननानै देखायबाय थाबा हिजरा जानानै देखायबाय थाबा नोंसोरखौ दाबायदियाव सोर सिख्लाफोरा गोसथोन' जाम्बाफोर सोर सिख्लाफोरा नोंसोरजों हाबा जागोन बिदिब्ला इयुनाव हा नोंसोरनि लाइफआ बिदिनो थांसिगोन बिदिनो बरबाद जानो थांगासिनो दं मिथिबाय जाम्बाफोर बेगर गैयै साला हिजराफोर साला बेगर गोनां हिजराफोर आरे आदैमोन बांद्रायबायलै नोंसोरना बांद्रायबाय बिदि जायाथ' खोथाया हा खाथियाव नोंसोरनि खाथियाव सासे मस्थ' सिख्लासा दङ हा बिनि सिगाङाव माने जिबो देखायगोन नामा नोंसोर हा जिबाबो देखायजोबगोन नामा ग्राउन्ड फैलाना माबा फैलाना हायोबा बे जायखौबो फुनानै देखायना बे सिख्लानि सिगाङाव सयब'फोर साला हाब बेसेबो लाजिनाय होननाय गैला नामाब्रा नोंसोरनावलाय हा नायदो आदैमोन बेखौ हिनजावनि रुब्लायलाय मा देखायगासिनो सिख्ला सानै सिगाङाव हा ओइ नानि बिसोरजों बारा सिथाब दाथा खिन्थु हिनजाव साननानै मिथिबाय बिसोर रियेल हिनजाव नङा बिसोर हुवासो मिथिबाय बे गरनै गोनां हिजरासो बिसोरो मिथिबाय बिसोरजों हिनजाव साननानै नोङो सिथाब दाथा लोगो दाजा नङाब्ला मालाबा आरो हिनजाव जासानायावनो जाफ्लानो हनो मालाबा AK-47 जों टाक होनलायनाय गावजाबा जारला जालायगोन आरो ओइ नानि नोंबो आरो बिसोरखौ हिनजाव होननानै एखां बानाङा नङाब्ला आरो बुस्थुआ जोंनांगौबा खिन्थु बे बुस्थुआ सिनाया रावखौबो बे बाथ्राखौलाय गोसोआव लाखिया खिन्थु बुंखायो आं सिदा खोथा Darahniबो दंनो Itu gihai. ha Ayo. Gundisehai
गुन्दी नङा जारौ बियो गुन्दासो गुन्दा मोनथिबाय बे फान्थाव गोनां हिजराफोरखौ गुन्दा होनो गुन्दा मोनथिबायना नानि बिसोरजों बारा सिथाब सिथाब दाथा खिन्थु बुंखायो आं सिदा खोथा पस्तायनांगोन उनाव पस्तायनांगोन माथो जिरायनो होआखैलाय सिबा फुनसो जानांसिगोन Còn xài này lo hay sữa. Alo tụi bay lớp các bạn. Giờ nó hết không kìa. Cái này đưa. Cái này khơi hả? ओइ गरनै गोनां हिजरा नों जेसेबां देखायबाबो नोङो सिंनि जाङि गाननानै माबा गाननानै देखायबाबो नोंखौ रावबो बेफोरबायदि हिनजाव होनना साना हिनजाव सानखायाबा र' हिनजावबो बुंखायाबो नोंखौ मिथिबाय नोंखौ सासे फान्थाव गोनां हिजरासो होनना बुङो मानसिफोरा मिथिबायना हा जाम्बाफोर लाब गैया देखायना लाब गैया जेबो लाब गैया बुंखायो आं आरो आंनि हिसाबावथ' नोंनिया बे फान्थावा मा जानोखाय नै एसेसिमबो जाया नोंना बेसिमबो जाया मिथिबाय बेखौनो एसेबां देखायना लाब गैया मिथिबायना आरो देखायनो गोसोबा फेनखौ फुनानै देखाय हायोबा सिदा खोथा खिन्थु nghe Cứ thôi nó đây chưa. नाय भाइमोन आं नोंसोरखौ आरो बारा बुंनो गोसो गैला जोबथारदों बेखौनो बुंनो सानो नोंसोर एसेबां देखायनानै जेबो मोनला नोंसोर लाब मोनला मिथिबाय आरो नोंसोर एसेबां जुदि हिनजाव जानो गोसो ना नोंसोर सार्जारि खालामजाहैलै भाइमोन मिथिबायना नोंसोरखौ बेसेबांबार बुंनो बावनांगौ आरोबाव मिथिबायना हा नोंसोर आरो नोंसोरखौ एसेबां बुंनो गोसो गैला नोंसोर हिनजाव जानो गोसोबा सार्जारि खालामहैथां बे गरनैया बख'जा डक्टरनियाव थांनानै बास ओमफ्राय हिनजावनि रुप लायो हिजरानि रुप लायो लाबाय था बास बुंनांगौआ बेनोल' दै आं बेनिफ्राय जेबो बुंनो गोसो गैला आरो नोंसोरखौ लेवरा